खन्थाइनि मुं रांनि थाखाय खस्थ' खालामनाय। रांनि थाखाय जों बयबो सुबुं माहारियानो खस्थ' खालामो। जों हागौखिनिखौ खालामो, सान्दुं अखायानो जाया मानो खालामो। से रांनि थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामनांगौ। जायसो खस्थ' खालामो बेसो मिथिगौ। जाया लोङा खस्थ' खालामो रांनि थाखाय, हागौखिनिखौ खालामो जों बयबो। गाव गावनि थाखाय एबा गाव गावनि न'खरनि थाखाय, गाव गावनि न'खरनि सुखिनि थाखाय जों हागौमानि खस्थ' खालामबोबाय, हागौखिनिखौ मावलांनांगौ। जों हाजासे खस्थ' खालामनांगौ। खस्थ' खालामाबा जों माब्रै मोननो रांखौ?